दे, नङाबा बिराद खस्थ' मावनांगौ जागोन दे। नोंथांमोना मोजाङै फराय, साख्रि लानो नाजा। नङाबा नोंथांमोना मोजाङै फरायाबा माने जि साख्रिबो लानो थाखाय नोंथांमोना जे नाजाया मानिया बिदि दुब्लियाव फुङाव फैना। खुलुमबाय गाइस, साहा लोंदों बेयो बिस्कुट, रुस बिस्कुट नङा। माइ बिसा माइ गायदों न ओइलाय खोथिया लाबोदों बे। ओमफ्राय साहा लोंनो फैनानै लोंबाय, फैबाय। ओमफ्राय थिं आदा गाइस दुब्लियाव फैदों आलि होनो थाखाय, नाथाय दैया बांद्राय गेर दङ बुरजा। आव बेयाव दङ नैलाय मा खाना दोनदों बा, बेयाव मोनसे, बेयाव मोननै बा ना फैयोदां, बेनिखाय बिदि खाना दोनदों। ऐ दैया एसे बुरजा बुरजा दङलै, बाब्रे बा। आलि होनो हागोन ना हाला मिथिला आरो। एसे इथिं खम दङ, इथिं होनांगोन एसे। दाथ' इथिंथ' होनोनो हाला हायागोन, दैया गेर दङ ना, बहुद गेर दङ ना, गेर दङ, बहुद जाबाय दैया। आरो इथिंबो दङ दखन बा, लाइन लाइन बहा अ इथिंनिखौ लांबाय, बहुद दङ। ओइ बा बा पुरा इथिं बहानो बहा। मेंबाय आलि हुनाया, एसे जिरायदों, रेस्ट खालामदों, दै लोंदों। आरो खेबसे लोंनोसै। थिं थिं ना थिं थिं खान्दुं गोसायाव रोसो लोंनायाव दाउला खासि जाहैनायाव रंजा रंजा थाबाय लांनाय दै गुदुं लुंदुं, माने दै गुसु लुंदों आरोना। बे सान्दुंआव थाबा माने एसे गुदुं जालाङो आरोना, बेनिखायनो दै गुदुं लुंदुं बुंफ्लांबाय। नै दैया पुरा रानबाय। एसे आइथिं थेना होबाय रा, आइथिं थेनहरबाय, नङाबा इथिं दैया फैबाय थानायमोन। इयाव आगोलाव थेना होबाय, ओमफ्राय इथिं थांबाय, ओमफ्राय इयाव आगोलावबो एसे आदाया थेना होबाय। इथिं आदाया आलि होगासिनो दं। ओइ आदाया खामानि मावनानै, ब्रयलार फार्माव खामानि मावनानै दा फैदो आरोना। आदाया एसे गोबाव जाबाय आरो। इथिं जायनाखि दै फैबाय थादोंमोन ना, बेखौ थेनानै फैबाय, दा आलि होगासिनो दङ। बारा होनो हायाखै आङो। बे बेखिनिफ्राय बिथिं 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 बेखिनिफ्राय नै बेसिम होयो खदाल ना, आरो बेनिफ्राय बेसिम होबाय। दैयानो बुरजामोन आरो एसे दासो एसे दैया रानबाय। इयाव थेना होबाय, इथिंबो थेबाय, ओमफ्राय आरो इथिं थिनहरबाय थादों दैखौ। इथिं फैबाय थायोबा माने एसे खस्थ' जायो, दै बुरजा थाबा मानिया खस्थ' जायो आरोना दै होनो थाखाय। बा सायाव नाखाय बा मादि समायना रमायना नुहुरदों आरो बा। अ माइ गड, बहुद गरम नांदों, मेंबाय। दायो न'आव थांनोसै। सान्दुंआबो जि गुसा होदोना। दै बथल लानोसै, बेखौ लाबाय। न'आव थांनानै ओंखाम जाबाय, रेस्ट खालामबाय, उन्दुबाय। आरोबाव आलि होनो थाखाय फैनो गोनां जादों। मा खालामनोसै, खामानि मावनांगौ, मावाबा मानियाना मोनजानाय नङा। मोनाबाय, दायो न'आव थांसै। जानाखि आलि होदोंमोन नालाय बेयावहाय जे बेयो जोबासै, गाबोन जोबगोन। ओमफ्राय थिं आदाया एसे आगोलाव जानफोरखौ नायनो थांदों जे थिं बेनिखौबो इयाव जोब्बा माने इथिं साइडखौ होनांगोन। बिथिं बिया एसे गेर दङ, इथिंनिया इथिंनियाबो फुङाव गेर दङमोन। ओमफ्राय थिं थेना होबाय, थेना होनानै थिं थिनहरबाय दैखौ। ओमफ्राय इयाव आगोलावबो थेना होदोंमोन आदाया जे आगोलाव थेबासो एसे दैयाबो खमिगोन, नङाबा इथिं आगोलाव थेयाबा माने जुदि इथिं बन्द' खालामबा माने इथिंसो उल्था दैया फैगोन। जोबासै, मा खालामनोसै। बा एकदम जि हाबलांनो खोनादों होबाय आरोना। एसे आदानि खिथु खिथु थांबाय थादों आरो इथिंनिखौ नायनो थाखाय आरो आंबो खुथियायाबो एसे गोजौ जाबाय। नोंथांमोनखौ खुथियाखौबो दिन्थिनोसै। खुथियाया गोजौ जाबाय, बेखौहाय इथिं गायगोन, ओमफ्राय बैखौ बेयाव गायगोन। ओमफ्राय आङो जे फंबायमोनखौ बुंनो सानो जे। जे फंबाय नोंथांमोन जे आंनि भिडिअफोरखौ नायदोंब्ला जे नोंथांमोना जे मोजाङै फरायनानै जे मोजां मानसि ना जानो नाजा, जे मोजाङै फराय, मोजाङै साख्रि लानो थाखाय नाजा। मानो होनोब्ला नोंथांमोना जे मोजाङै फरायाबा माने बिराद खस्थ' मावनांगौ जायो आरोना, बिदि दुब्लियाव मावनांगौ जागोन। जे नोंथांमोना मोजाङै फराय, जे अफिसाव बा साख्रि, बिदि आर्मि सार्मि गोबां साख्रि दङ। नोंथांमोना एकदम फरायनायाव नाजा, गोसो हो। जे नोंथांमोनखौ बिमा बिफाया जोबोद खस्थ' खालामनानै जे फरायनो थाखाय थिनो, जे बाबु बा फंबाय बा बाबु बा बिदि नोंथांमोनखौ जे बुङो आरोना बिमा बिफाया, जे मोजाङै फराय, बा नोंथांमोनखौ जे आदाफोर दङब्ला नोंथांमोननि जे बिथांमोनाबो नोंथांमोनखौ आदामोनाबो बुङो जे फंबायमोन, नोंथांमोना मोजाङै फरायनो नाजा, जे मोजां मानसि नाजानो नाजानानै ना, जे नङाबा बिराद खस्थ' मावनांगौ जागोन दे। नोंथांमोना मोजाङै फराय, साख्रि लानो नाजा। नङाबा नोंथांमोना मोजाङै फरायाबा माने जे साख्रिबो लानो थाखाय नोंथांमोना जे नाजाया, माने बिदि दुब्लियाव फुङाव फैनांगोन, सानजौफुसि सम थांनांगोन, आरोबाव न'आव थांनानै आरोबाव फिन खेबसे फैनांगोन। बिराद खस्थ' मावनांगौ जायो आरोना, मादि हाब्रु नाङो आरोना। मानसिया बिदि दुब्लिफोराव थायोबा माने सान्दुं गोसायाव जे खामानि मावबाय थायोबा माने मानसिफोराबो गुसुम जालाङो आरोना। बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो खावलायदों आरोना, फंबायमोन, नोंथांमोना मोजाङै फरायनो नाजा, गिदिर मानसि जानो नाजा आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव। भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै। नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। Thank you watching. जय बर' हारिनि जै।